जोंनि फरायसालि। फरायसालिया जोंनि आंगोनिबो आंगो। जों अरायबो फरायसालियाव सिखोन साखोन जाना फैगोन। फरायसालिखौ अराय गोथार समायनायै दोनगोन। लोगोफोरजों अराय गोरोबलायना थागोन। फरायसालिनि नेम खान्थिखौ मानिना सोलिगोन। निसा बेसाद जेरै जौ, थांखु, सिगारेट, गान्जा, डेन्ड्राइट बेफोर गाज्रि निसा बेसादखौ आं बाहायनाय नङा आरो आं जुदि बाहायोब्ला सार मिस मोना आंखौ साजा होथों। फोरोंगिरि आरो गेदेर सुबुंफोरखौ मान होगोन होनना समायखिरा लाबाय।